hwibai. Bye bye. Moja nungkadang. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय गासिखौबो गोसो गोथारै आरो खेबसेबाव फिन बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै। ओमफ्राय दा जोङो देलाय मेलाय हाबा जाहैनो नागिरलायबाय जोङो। हाबानि ओंखाम मोनजासिगोनलाय। जोंनि लोगोनि बिमायनि हाबा दिनैहाय बिजनि रांगापारा ना मा होनदों आं मिथिया। टाउन गेजेरावनो होनदों। आं गोसोआव थाबाय थाया इदि जायगाफोरखौनो एकदम बावबो आङो। ओमफ्राय नोंथांमोननो आं दा राइट लकेशनखौ खिथागोन। 5टा जानोसै टाइमा। दा जों माला मोनहैगोन बिजनियावथ' मेबि क'क्राझारनिफ्राय बिजनिसिम 1 आवारानो बारखायो। थेवब्लाबो थांसै लासैनो थांसै। ओमफ्राय नोंथांमोननो देखायलांगासिनो हाबाया माबायदि जागोन, हिन्जाव गोदाना सोर, हौवा गोदाना सोर, नोंथांमोननो देखायलांगासिनो आङो। आरो दाथ' हाबानि सिजन ना, हाबा जेरावबो हाबा मोनजासावगासिनो जोबला। लास्ट इयार जोंनि गामियावहाय हाबाया बारा गैयामोन, हाबा बारा जायाखै आरो। बाट एबारनि इयारावहाय फुरा सोरनि हाबा जाथ्र'नो, मोननै मोनथाम एकदम हाबा कन्टिनिउ हाबा। एबारनि सिजनाव मेबि बांसिनानो हाबा जादों खोमालै। 100%आव मेबि 70%आनो हाबा जादों खोमा आंनिबा, आइ गेस। मानो होनबा जेरावबो हाबाल' नुयो आङो। स' जों थांग्रोसै दा। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। भिडिअखौ थ'दो स्टार्ट खालामसै। दा जों थांनो ओंखारबाय, थांग्रोसै। नोंथांमोनाबो थ'दो जोंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। दा जोङो शपआव फैग्रोबाय माबा मोनसे बुस्थु लानो थाखाय। दा जों नायगासिनो आरो बेखौनो, ओमफ्राय लानानै जोङो थांसै आरो। दाथ' मोनाबायानो, ओमफ्राय आरो सहैनो 1 घन्टानि बारखायो टाइमा। स' थांसै, नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। बे मा बुस्थु? लांफानांगोनसोदां। औ, गाबोन फैनायाव गानबोफिनो। लाबाय दा जों नै उदैनि फुजा खालामफैलायबाय। एसे जालांसै सानबाय आरो। गिथायाथ' ओंखामखौ माने 3टा ना बेसेबाङावसो जाखादों बियो। ओमफ्राय बियो उखैयाखैमोन खोमा, ओमफ्राय आंहाथ' उखैबाय। दहाय 10टायावनो जानाय, फुंनि 10टायावनो जानाय ओंखामखौ। ओंखायनो आं हाथारामोन नालाय, ओंखायनो पेट फुजा खालामफैबाय आङो एसे। ओमफ्राय लोगोसे जोंना लांफैग्राया फैथ'वाखैमोन नालाय, गारि मालिकआ फैथ'वाखैमोन ना, ओंखायनो जोङो एसे जाग्रोना लानोसै। ओमफ्राय बिसोर फैनायजों माजों ज' ओंखारलांसै सानबाय आरो जोङो। माने बिसोर फैथ'खायाखैमोन नालाय, ओंखायनो जाग्रोना लाबाय जोङो। हाबनोसै। नै दा जोङो गितानि फंबायखौ लांफैग्रोदों। माने बेबो थांफासिगोन नालाय न'आवहाय। हाबायाथ' बिजनियावखासो नालाय, गितामोनना बिजनियाव ना न'आ। स' फंबायमोनाबो थांफाखासिगोन न'आवहाय। ओंखायनो डाइरेक्ट जों ज' थांनो नागिरबाय आरो। लोगो दङ गिता दङलाय। थ' थांसै। मालाय साइस नुथारदों नै। आयु मालाय फ्रेंगा। आयु गावहालाय खानाय जानाय बिबार लागायजोबनाय ओमफ्राय जोंहा। नै दा जों लामा आन्दायै फाइनालि सफैमारबाय प्रियांका बिमायनि हाबायावहाय। ओमफ्राय डेक'रेसना बरिया खालामखादों मालाय, ओरै गोलावनो। आं नोंथांमोननो देखायगोन, नायलांबाय थाल' नोंथांमोना, जोबोद मोजां खालामदों। ओमफ्राय दा जोङो हिन्जाव गोदानखौ नायग्रोबाय जोङो दा। नोंथाङा नायनो हागोन, मालाय सुन्दुरि फिसासा मोजांथार मालाय। जोंफोरखौसो दांग्रि दांग्रा नुलाजोब्बाय, ओमफ्राय बैसो जायागारा। नायदो नोंथांमोना, जों दा फट' लानोसै।
मालाय हिन्जाव गोदाना फिसासा सुन्दुरि साइज ओमफ्राय आंखौ नायलाय देसोसो बेसेबांबा गिदिर नुखायोहाय आयै मोदोमा मासिमाव फुंखो आं हालासो नायदो नोंथांमोना नायनो बाबाबो दा जोङो फट' लागासिनो फट' लानानै जिरायनोसै आरो दसे ओमफ्राय दा नै आं भइस डाबिंसो होनांबाय मानो बुङोब्ला गान दामदोंमोन नालाय ओमफ्राय कपिराइट फैगोन ना कपिराइट फैबा लस जाथारोना ओंखायनो भइस डाबिं होबाय आङो नङाबा जों जा मोजां रायलायदोंमोन जोङो होथावथावमोन बिदिबा जा आफसुस जायो होनो मोनाबा जों दा गोबावजों लोगो मोननायथ' ओंखायनो हिन्जावफोर नालाय जा रायलायखायो रायलायनायाथ' मिन्थिखायो नोंथांमोना ओमफ्राय दा डेक'रेशना बिराद मोजां खालामदों नै पार्पल एन्ड वाइट कम्बिनेशनजों ओरैबायदि मोजां खालामदों आरो फट' लानो जा मोजां जागोन ओमफ्राय फट'खौबो जों लाखागोन लाया नङा लाखाथारगोन दाहाय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जों दा एसे रायलायनानै ओमफ्राय गितामोना एसे खामानि थाखाय बाहेरायाव थांदोंमोन फैफिनगासिनो बिसोरो जों नेगासिनो ओमफ्राय आंहा कफि लोंखांलायबाय ओमफ्राय नैबे प्रियांकानि बिमादै बेयो बिमानि बिनानाव एखे जोबथार बिस्रा मोखाङावहाय गासिबो एखे जोब सिनायनो हानाय नङा प्रियांका बिमायाबो एखे नायनो प्रियांकायाबो बिमानो लादों एखे जोब बिसोरो गासिबो नायदो दा आं खिथागासिनो आरो नोंथांमोननो डेट प्रियांका मोननि फेमिलियावहाय बिमानि फेमिलियावहाय बिब' बिनानावा साबामोन ओमफ्राय बे दा जे हाबा जादों बिमाया बे सासेल'खामोननो एकदम नायल' जायल' बिमाया सासेल'खानो दा बिनिनो हाबा जाफैदों जोङो ओमफ्राय बे जे जों दा दङ बे न'आनो जाबाय प्रियांकानि ग्रेन्ड मादारनि बिमानि बिमा हाबायाव सासे गथ' नुदोंमोन आङो ओरैबायदि खावलाय गिदिर गिदिर किउटखा गथ' नुबा थानो हायाना बांसिन मानसियानो जेनेबा एदावनो लुगैयो आं थानो हाथारैनि सिखारनानै थांथारबाय आङो ओरैबायदि किउट ना गथ'आ खावलाय गिदिर गिदिरनो बाम लेंदोंमोन आं फैया बामसाया ओरैबायदि मोजांखामोन khẩu tại nè à, tôi surat siapa kan ini? Surat siapa kan nama? Tunisian. Mana ni kau? दा जों ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै गय जाबाय एसे ओमफ्राय दा जों ओरैनो फट' खेबलागासिनो फट'थ' खेबखायो कम्पालसारिखा फट' खेबनायाथ' थाखागोन स' दा रिल्स बानायनो नागिरदों एसे एनै फैबाय जेला स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ दा बाय बाय फैनानै बिराद मोजां मोनबाय दे खिन्थु नंगौ उदै सादों नोंसिबा ओरै जालाजोब्बाय थांसै आगै थांसै दे बाय बाय स' आं बारा गोलाव खालामबाय थाला ब्लगखौ बाहायनो दोनथ'नोसै बिदिब्ला गुड नाइट बाय बाय टाटा दे ओंखार दोनथ'दो दे बाय बाय होनहरदो बाय बाय